अन्थाया बासाव सोलिब्रबो मालाबा मा होनदों बरमानिफ्राय क'क्राझार सहैजासे आं अन्थाइ मोनसे जोबनांगौ आं मालाबा गारिजों थाङा अन्थाइ लिरनो थाखायनो आं गारिखौ लाङा आं मालाबा ड्राइभार लांबाबो ड्राइभारजों रायज्लायबाय थानाय जायो नङा होमबा बेबायदि आरो ओंखायनो बासाव थाङो आङो गैला आरो रावजोंबो रायज्लायला माने फना बेयावसो बिजि आरो थिग बेबायदि आरो खन्थाइखौ फरायनोसै आङो गोरोन्थि जानो हायो खन्थाइनि मुङा जाबाय बुब्लिनि आन्थोर गोसोआव लाखिनांगौ गोनांथि जाबाय आथिखाल इयुन आरो थांखांनाय गोसोखांथि बिफावनि फारिफोरखौ सिमां मिजिंनि आवथायाव लाखिनानै मुगानि सं दाननो जान्जि खाफ्रा खाफ्रा साननायफोरा गोथों जानायमोनब्ला अम्बासि फुंबिलिया आंनि उन्दुलांनाय सिमांफोरखौ बिलिर बिलिर फोजाफैनायमोनब्ला सानजारां साननि रादाबखौ आंबो खोनासंगौमोन गोदान मिजिंनि लामाजों गाग्रोम गाग्रोम हान्थिनायनि गुबुन लामाफोरजों नुहुरनाय अट्टालिकाफोराव मुखुब जाना थानाय सुबुंफोरनि सानसुमै रावनि गारांफोरखौ खोनासंनो गोसो जादोंमोन आंनि सानस्रिफ्रा बिसोरजों लोगोसे आगान सुरफानो गोलाव गोलाव फ्लाइअभार बारै बारै हान्थिनाय लामाफोरजों थाङोब्ला आंखौ मेगन साजोंमोन दुथां गोसोनि नोगोरारिफोरा थेवब्लाबो आं लोरबांथिखौ लोगो जानो खाबु होआखैमोन बुब्लिनि आन्थोर आन्थोर दावगालांनो आं आगान सुरलांनो बे गुवार मुलुग बिखाया आगानसेल' जाबाय फेसबुक इउटिउब वाट्सएप इन्स्टाग्राम गुगोलफोरनि हेब्रे देब्रे स्मार्टफननि गोहोआनो सिमब्रेनानै आजां गाजां खालामफैबाय जोंनि सोदोमस्रि आरो हारिमुखौ थेवब्लाबो गोहोनि गोजांनायखौ खोबथेनानै जुजिलांगोन आं बुब्लिनि आन्थोर आन्थोर खन्थाइया बेखिनियावनो आं थारमाने मा